Orunodoi 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव 2024 आव नोंथाङा स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव टयलेटखौ बोरै एप्लाइ बानायगोन आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो ए टु जेड प्रसेसआव देखायगोन। जाय बिथांमोना दाख्लै बावैसो रेशन कार्ड गोदान मोनदों नोंथांमोना बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा बे टयलेटखौ मोननो हागोन। आरो जाय बिथांमोना रेशन कार्ड थानानै दासिमबो एप्लाइ बानायाखै नोंथांमोना बे टयलेटखौ गावबा गावनि मबाइल फनावनो बोरै एप्लाइ बानायगोन दिनैनि भिडिअआव ए टु जेड प्रसेसआव देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव टयलेटखौ बोरै एप्लाइ खालामनो जोङो बेखौ नायदिनि। गिबियावनो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन स्वच्छ भारत मिशन नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नायनो हागोन। दानिया बेबायदि पेज खेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबे एप्लिकेसन फर्म फर IHHL आव थुनांगोन। जोङो बेयाव थुनानै होनोसै। Orunodoi 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम स्वच्छ भारत मिशन आन्डारनि फेज 2 टयलेटखौ जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन दा नोंथांमोननि 2023-24 नि गोदान लिस्टआ ओंखारनानै फैबाय। नोंथाङा बे लिस्टआव नोंथांनि नामा दंना गैया नोंथाङा बेखौ मबाइल फननि मददावनो बोरै चेक खालामनो आङो दिनैनि भिडिअआव देखायगोन। जाय बिथांमोना गोदानै टयलेट एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोना टयलेट बानायनो थाखाय 18,000 नोंथाङा रां मोनगोन मोननै किस्तियाव। आरो जाय बिथांमोना दासिमबो टयलेटखौ एप्लाइ बानायाखै नोंथांमोना बोरै टयलेटखौ मबाइल फननि मददाव एप्लाइ बानायनो हागोन आङो बेखौबो खिथायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो दानिया नायगोन 2023-24 नि गोदान लिस्टखौ जोङो चेक खालामनानै नायग्रोगोन गिबियावनो। बेनि उनाव जोङो टयलेटखौ बोरै एप्लाइ खालामनो जोङो बेखौ नायगोन। बेखौ नायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव थांनांगोन। गुगोलाव थांनानै नोंथाङा स्वच्छ भारत मिशन बेखौ नोंथाङा सार्च खालामना होनांगोन। लोगोसे आङो बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे पेजाव फैगोन। जोङो बेखौ एसे बोखोनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों MIS नोंथाङा नैबे MIS आव थुनांगोन। गोदान लिस्टखौ नायनो थाखाय जोङो बे MIS आव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बे पेजखौ एसे बोखोनांगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों MR13A नैबे अपसना गोमाना दंमोन दा बे अपसनखौ बहनना होफिनबाय। नोंथाङा एन्ट्रि स्टेटास अफ निउ हाउस हल्ड्स इन SBM फेज 2 नोंथाङा बेयाव थुनांगोन। MR13A आव जोङो बे MR13A आव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव इयारखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बबे इयारनिखौ नायनो जोङो नैबे सिलेक्ट इयाराव जोङो थुबाय। जोङो बेयाव नायगोन। नोंथाङा नैबे डेटखौ नायना लाबानो जाबाय इयारखौ नायना लाबानो जाबाय। 23-24 नि जोङो लिस्टखौ नायगोन। नोंथाङा नैबे 23-24 खौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो बेयाव सिलेक्ट बानायबाय। सिलेक्ट बानायनानै नोंथाङा बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया जोङो स्टेटखौ सिलेक्ट खालामखांनानै बेयाव जोङो डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव हमना ला मोनसे डिस्ट्रिक्टखौ जोङो सिलेक्ट खालामनोसै। जोङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टखौ जोङो सिलेक्ट खालामनोसै बेयाव। दानिया बेयाव ब्लक नोंथाङा ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। आं हमना ला बेयाव चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे ब्लकखौ सिलेक्ट खालामनोसै। दानिया बेबायदि नुजागोन माबे VCDC आव नोंथांनियाव बेसे खैखान मोनदों टयलेटखौ बेयो गोदान लिस्ट। नोंथाङा गावबा गावनि बेयाव VCDC खौ नायबानो जाबाय। बेयाव नोंथाङा नामखौ नुनाय नङा। नोंथाङा नामखौ नायनो थाखाय बेलेग एक्सट्रा मोनसे सिस्टेमखौ बानायबावनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव गावबा गावनि VCDC खौ नायनानै VCDC आव खैखान मोनदों बेयाव नायनानै लानो हागोन। बेयो 2023-24
नि बियो लिस्ट गोदान नोंथाङा दानिया नामखौ नायनो थाखाय जोङो बेनि प्रसेसखौबो नायनोसै नोंथाङा नामखौ बोरै नायनो नोंथाङा नामखौ चेक खालामनो थाखाय नैबे आरो फिन MIS आव थुफिननांगोन जोङो बेयाव थुफिनबाय आरोबाव फिन नोंथाङा बेबायदि पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबे MR13A नोंथाङा बेयाव थुफिननांगोन जोङो बेयाव थुफिनबाय एबार जोङो नामनि लिस्टखौ नायगोन नोंथांनि नामनि लिस्ट एप्रुभ जानाय एप्रुभ जायैखौ जोङो नायगोन दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि नैबेयाव स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन जों बेयाव आसामखौ सिलेक्ट बानायबाय दानिया जोङो बेयाव मोनसे बेयाव डिस्ट्रिक्टखौ जोङो सिलेक्ट खालामनांगोन नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय जोङो बेयाव डिस्ट्रिक्टखौ मोनसे सिलेक्ट बानायबाय दानिया जोङो बेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन जोङो बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट खालामबाय ब्लकखौ सिलेक्ट खालामनानै दानिया बेयाव गावबा गावनि बेयाव ग्राम पन्सायत नोंथांनि VCDC खौ सिलेक्ट खालामनांगोन VCDC आव खैखान मोनदों नैबेयाव नाम्बारा थाखागोन जोङो बेयाव मोनसे VCDC आव जोङो थुबाय VCDC थुनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि नोंथांनि टयलेटनि लिस्टआ ओंखारनानै फैगोन नोंथाङा बेबायदि चेक खालामना लाबानो जाबाय जोङो दानिया नायगोन नोंथाङा टयलेटखौ गोदानै एप्लाइ बानायनो सानदोंब्ला नोंथाङा बेखौ बोरै बानायनो हागोन जोङो बेनि प्रसेसखौबो नायगोन नोंथाङा टयलेटखौ गोदानै बानायनो सानदोंब्ला नोंथाङा नैबे होम पेजाव फैफिनबानो जाबाय दानिया जोङो बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबे एप्लिकेसन फर्म फर IHHL नोंथाङा नैबेयाव थुनांगोन जोङो बेयाव थुनानै होबाय दानिया नोंथाङा नैबे सिटिजेन रेजिस्ट्रेसन नोंथाङा बेयाव थुनांगोन जाय बिथांमोना गोदानै बानायनो सानदों जोङो बेयाव थुबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव होबानो जाबाय बेनो नोंथांनि लगइन ID जागोन आरो नोंथांनि नाम सिटिजेन नामखौ नोंथाङा नैबेयाव होबानो जाबाय आरो नोंथाङा बेयाव मेल फिमेल सिलेक्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांनि एड्रेसखौ नैबेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय आरो नोंथाङा बेयाव स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय बेबायदि आरो नैबे केपसाखौ नैबे बहायनानै मोनसे OTP नोंथाङा बहायना होबानो नोंथाङा बेयाव लगइन जानो हागोन जोङो दानिया बेयाव लगइन जानोसै लगइन जानो थाखाय नोंथाङा रेजिस्टार खालामनाय मबाइल नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायनांगोन आरो OTP बिहरनानै नोंथाङा नैबे OTP खौ बहायनांगोन जों दानिया बेयाव बे प्रसेसखौ बानायनोसै जोङो दानिया बेयाव OTP खौ बहायबाय आरो नैबेयाव केपसाखौ बहायबाय जोङो नैबे साइन इनआव जोङो थुनानै होनांसिगोन जोङो बेयाव थुबाय साइन इनआव थुनाय लोगो लोगोनो जोंनिया बेबायदि मोनसे फर्म गेवगोन नोंथाङा नैबे गोदानै बानायनो सानदोंब्ला नोंथाङा नैबे 3 डटआव थुनांगोन बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार नोंथांनि नाम नोंथांनि एड्रेसा नोंथाङा रेजिस्टार खालामनाय समाव जिखिनि डाटा होदोंमोन बेयाव थाखागोन बियो आं बेखौ ब्लार बानायना दोनदों दानिया नोंथाङा नैबे 3 डटआव थुनांगोन जों नैबे 3 डटआव थुबाय दानिया नोंथाङा नैबे निउ एप्लिकेसन नोंथाङा बे निउ एप्लिकेसनाव थुनांगोन जोङो दानिया बेयाव थुनोसै दानिया जोङो निउ एप्लिकेसनाव थुना होनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे फर्म गेवगोन नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन जोङो बेयाव स्टेटखौ मोनसे आसामखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामबाय दानिया नोंथाङा बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन जोङो बेयाव डिस्ट्रिक्टखौ मोनसे सिलेक्ट खालामबाय दानिया नोंथाङा नोंथांनि ब्लकखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन बेबायदि दानिया नोंथाङा बेयाव ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथांनि बेयाव भिलेज नेमखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन नोंथाङा बेखौ लिरनो दरखार गैया बेयाव नोंथांनि अट'मेटिक बेयाव सिलेक्ट जानानै फैगोन दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि हेबिटेसनखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा बेयाव नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नोंथांनि नामखौ नोंथाङा नैबे बक्सआव लिरनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि आधार कार्डखौ नोंथाङा आधार कार्ड नाम्बारखौ नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबे बक्सआव टिक थुनानै नोंथाङा नैबे भेरिफाइ आधार नं नोंथाङा बेयाव थुनांगोन दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि फादार बा हासबेन्ड नामखौ लिरनांगोन नोंथांनि जेन्डारखौ बेयाव मेल फिमेल नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनांगोन नोंथांनि केटेगरिखौ नोंथाङा बेयाव APL BPL बियो कार्डनि केटेगरि नोंथांनियाव APL BPL कार्ड थानांगोन अब्लासो नोंथाङा बेयाव एलिजिबोल जागोन दानिया जोङो बेयाव कार्डनि केटेगरिखौ बेयाव सिलेक्ट खालामबाय दानिया नोंथांनि बेयाव साब केटेगरिखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय जोङो SC ST खौ बेयाव सिलेक्ट खालामबाय दानिया नोंथांनि आधार कार्डनि जि नाम होदो बेयाव फैखागोन दानिया नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होबा होजागोन इमेल ID खौबो होबा होजागोन बेयाव स्टार मार्क गैया होआबाबो बेयाव जेबो खोथा गैया दानिया नोंथाङा नैबे फुल एड्रेसखौ लिरबानो जाबाय दानिया बे जोब्बाय दानिया नोंथांनि बेयाव IFC आरो
नोंथांनि बेंक नोंथांनि बेंकनि नेम नोंथांनि ब्रान्च आरो नोंथांनि ब्रान्चनि एड्रेस स्टेट डिस्ट्रिक्ट नैबे अट'मेटिक नोंथाङा नैबेयाव IFSC-खौ बहायनानै सार्च खालामनाय लोगो लोगोनो नैबेयाव गासैबो डाटाया बेयाव फैखागोन नोंथाङा बेखौ जेबो दांनांगौ गैया नाथाय नोंथाङा नैबे एकाउन्ट नाम्बारखौ बहायनांगोन एकाउन्टआव नायनानै मोजाङै बहायबानो जाबाय बेखौ एकाउन्ट नाम्बारखौ नैबे खेबसे आरो नैबे खेबसे दानिया नैबेयाव सिम्पल नोंथांनि एकाउन्टनि पासबुकखौ नोंथाङा बेयाव आपल'ड होनांगोन बे जाबाय JPG फर्मेटआव जानांगोन बियो PDF 200 KB गाहायाव जानांगोन बे एकाउन्टनि फटकआ दानिया नोंथाङा बेखौ गासैबो फिलआप बानायनानै नोंथाङा नैबे एप्लाइआव थुबानो नोंथाङा बेखौ इजियावनो एप्लाइ खालामना लानो हागोन आरो नोंथाङा सायख'जायोब्ला अब्ला नोंथाङा 18,000 नोंथाङा रां मोननो हागोन आरो नोंथाङा स्टेटासखौ नैबे 3 डटआव थांनानै नैबे निउ भिउ एप्लिकेसनाव थांनानै नोंथाङा स्टेटासखौ नायबाय थानो हागोन जोङो बेयाव भिउ एप्लिकेसनाव थुबाय दानिया नोंथांनि बेबायदि बानायनायनि स्टेटासखौ नोंथाङा नैबे ट्रेक स्टेटासआव थांनानै नायनो हागोन दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ